बास नेगासिनो दङ आङो दा बासानो दाबो फैया गुवाहाटि सालमारि अभारब्रिज बियो थांगासिनो दं दा सिटि सेन्टाराव भिडिअखौ नायलांदो लोगोफोर गुवाहाटि बिशाल मार्केटआ मेरला दं गुवाहाटियाव गणेशगुरि अभारब्रिज बियो नै ब्रिजआव बर'नि कालसार बानायनानै दोनदों आरोना दामनाय देनाय ब्रिजआवहाय आखिनानै दोनदों हेलौ गाइस नै सिटि सेन्टाराव सफैबाय आङो गुवाहाटि सिटि सेन्टाराव दिनै मा दं नायमारनोसै भेक्सिन चेक खालामो हाबफैबाय नै सिङाव लिफ्टजों थांनो नै आङो लिफ्टजों थांनो बाबायलै सिटि सेन्टारावनो दाना थालांनांसिगोन keren kita kata apa
जेबो बायथ'नाय जानाय नंला मानो होनबा आब'खौसो लोगो हमनो फैदोंमोन नालाय जोंना आब'आ बावनो थायो बाय बाय गुड नाइट सिटि सेन्टार